मानगोनां दिनैनि बे 113थि मागि पुर्णिमा फोरबो फालिनाय आरो सुलभस्थिति प्रसार संसद सा सानजानि 14थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलखौ दैदेननाय गेवलां मेलनि आफादगिरि आरो बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बे गेवलां मेलनि हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां गाहाय आलासिखौनो बुंनांसिगोन दा राकेश ब्रह्म सार आरो बेवहायनो बाहागो लाफैबावनो हादों गसाइगाव कलेजनि मानगोनां गोरायुं सार डक्टर कुमुद रन्जन ब्रह्म आरो गोबां बसुमतारी आरो गोबां दंबावो जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासिफोर आरो संसदनि प्रसारकजों लोगोसे दैदेनगिरि आरो बेवहाय गुबुन गुबुन जोंनि सुलभस्थिति प्रसार संसद सा सानजानि सिङाव थानाय जिल्ला आन्चलिक बा प्राइमारि संसदनिफ्राय बाहागो लाफैनाय आइमोन आफामोन दा जोंहा माखासे संसदनि थांखि बायदियै बिटिसिआव चिफ सारनो गांसे आर'जलाइ गथायनायनि गेजेरजों जोंनि माखासे अभाब अभिजगखौ सुफुंनायनि मोनसे जों गोसो सिङाव मिजिं खालामनानै दोनदोंमोन दा बेवहाय चिफ सारा फैनो हायाखैब्लाबो जोंहा चिफ सारा बिटिसिनिनो गुबुन सासे इएम राकेश ब्रह्म सारखौ जोंनि बेवहाय गावनि जायगायाव फाथायहरबाय सारखौ जोङो सिगाङावनो बरायनानै लाग्रोबाय जोंनि बे जथुम्मायाव दा नैबे आर'ज बिलाइखौ होनायनि सिगां फंनैसो बाथ्रा जोंहा बुंनो गोनां दंमोन चिफ सार फैयोमोनब्ला बुंनो होननानै सानदोंमोन दा फैयाखैब्लाबो सारखौनो आङो थांखिनानै बुंनो नागिरदों दा बेहाय जाहैबाय मा गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्थाखौ आसाम सरकारा माखासे बोसोर आगोलनिफ्रायनो होगासिनो दङ बे बान्थाखौ दासिमबो नाथाय सासेबो बर' सुबुंनो होनाय जायाखै गुबुन गुबुन जेरैहाय बै बैष्णव धर्म नामा बिनि माखासे फलोवार्स बा दैदेनगिरि बिसोरनो होनाय जादों दा जोंनि बुंनांगौ ओरैबायदि जाहैदों गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ लाबोनानै होफैनाय जि सत्य सनातन एबा ब्रह्म धर्म बेखौ स्पेसियेलि आसामाव जोंनि बर' मानसिफोरासो माने फालिबोगासिनो दं आरो बिनि जि होलांनाय बोसोन बेखौ बिथा खालामनानै खामानिफोरखौ जोंनि मानसिफ्रासो मावगासिनो दं नाथाय बे बान्थाखौ गुबुन माने गुबुन धर्म जायखौ होनना बुङो बिसोरनि मानसिफ्रासो माने बेखौ मोनगासिनो दं आरो दा मोननायाव जोंहा जेबो बुंद्रायनांगौ गैया दा जिहेतु जोंनि गेजेरावनो बे ब्रह्म धर्मखौ माने दैदेनबोनाय बा बेखौ लानानै खामानि मावबोनाय गोबां दैदेनगिरिफोर दङ दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों थांनाय बारावबो नया बस्तियाव जेब्ला जोंनि मिरु संसदनि मोनसे बिदि मेल जादोंमोन मागि पुर्णिमा बेहायबो आङो चिफ सारखौ खावलायदोंमोन दाबो आङो जोंहा राकेश सारखौ आं खावलायदों जाहाथे माने बेखौ एसे इम्परटेन्स होयो आरो बेखौ सावरायलायो चिफ सारजों माने साब्रैना बेसेबांबा मोनबाय सासेबो बर' मानसिनो होनाय जायाखै आरो दा जों नुदों जोंनि आसामाव जोंनि बर' मानसिफ्रानो सिगांनिफ्रायनो बे सत्य धर्मखौ सुबुं समाजनि गेजेराव हमथानानै लाखिबोदों बेनिखायनो आं सानो जोंनि दैदेनगिरिफोरासो बे बान्थाखौ मोननायनि माने जग्यता गोनां होननानै आं सानो आरो दा बेखायनो आंनि साननायाव भुलबो थानो हागौ थेवब्लाबो गोसोनि साननायखौ माने फोरमायथिनाय जाबाय आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय दहाय एसे सारखौ बुंखाबाय आङो आसाम दर्शन माने 2.5 लाख खरै जोंनि फ्राय 90निबो बांसिन आन्चलिक बा गामिनि बा जिल्लानि बेफोर जग्गालयाव माने असम दर्शननिफ्राय मोनसे सेंसन होदोंमोन बे सेंसनखौबो आङो खबर लानानै मिथिनानै मोनबाय कागजे कलमे दङ माने सेंसन होनाया किन्तु दासिमबो रावखौबो बे 2.5 लाख थाखाखौ उइथड्र खालामनो हानायखौ खोनाफैयाखै दा बेखायनो सारखौ बेखौबो जाहाथे चिफ सारजों रायलायो दा बेहाय आं ओरैबायदि मोनसे आन्दाज खालामदों जि 2.5 लाख थाखा होदोंमोन बे होनायाव माखासे गोब्राब माने हानि बै मा होनना बुङो एकाउन्ट खुलिनायनि बायदि बायदि माने एसे कन्डिशनफ्रा गोराद्राय जानाय बायदि आं एसे आन्दाज खालामदों दा बाथ्राया बेनो जोंनि गोबां बर' मानसिफोरनि थानायफ्रा खायफानिया हादानाव दं रिजार्भ फरेस्टआव दङ दा खुनु कागज पाति गैया दा बेफोर जायगायाव थानाय जोंनि बै जग्गालयफोरा
बे सेंसनखौ जादोंब्लाबो दा माबे खायदाजों मोनगोन दा बेहाय माने बुहुद जेंना सोमजिनाय बेखौ मोनदों बेखायनो बेखौबो सारखौ गोसोआव लानानै एसे जाहाथे बेबस्था खालामो बेखौ खावलायनाय थाबाय ओमफ्राय बिनिफ्राय मोनसे ओरैबायदि इम्परटेन्ट खोथा दंबावो जोंनि बर' मानसिया गायसंनाय सिगांसिन गायसंनाय बे स्कुलखौ संदाननानै आंनि मोननायाव दानि चिरां जिल्लानि सिङाव थानाय जि सुरुपस्थिति सेन्टार बर्डिं स्कुल बेखौ 1984 मायथाइयावनो गायसंनाय जादोंमोन दाखालिबो आङो रुनिखाटायाव सिलभार जुबलि फालिनायाव गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलाव बेवहाय फेरेंगा सारखौ आङो खावलायदोंमोन जे माने बे स्कुलनि बागै बे स्कुलानो बर' मानसि गायसंनाय बयनिख्रुइबो गोजामसिन प्राइभेट स्कुल नाथाय बे प्राइभेट स्कुलनि दानि जि अबस्था बेयो जोबोद लोरबां दा आंनि लुबैनाया मा जिहेतु बे स्कुला बर' मानसि गायसंजेननाय लहित आफाया गायसंजेननाय माने सिगांसिन माने प्राइभेट स्कुल दा बेखायनो बेखौ जुदि सारमोनहा सरकारनि बिथिंनिफ्राय माबा मोनसे माने रांखान्थियारि सहाय होनानै बेखौ जोंनि गेजेराव फोथांनानै लाखिनायनि माबा मोनसे राहा खालामोब्ला आंजों लोगोसे जोंनि सुरुपस्थिति प्रसाद संसद बा बेजों लोब्बा गोनां साफ्रोमबो आइमोन आफामोनहा माने गोजोनगोन आं बेखौ मिजिं लाखिदों बिनिफ्राय जोङो शिब सारखौ खनथाम जाबाय जोङो मेम'रेन्डाम आरो आर'ज बिलाइ होनाया खेबसेया जोङो रुनिखाटानि खुंग्रिं बेवहाय शिब सारनो जों गांसे गोसोखां बिलाइ होदोंमोन आरो बिनि उनावहाय नया बस्तियाव जानाय थांनाय 2021 मायथाइनि 27 फेब्रुवारि बेवहायबो जोङो गांसे गोसोखां बिलाइ होदोंमोन आरो बिनिफ्राय बे एखे बोसोरावनो थांनाय आगस्ट दाननि 17 अक्ट'खालि बिटिसिनि सेक्रेटारियेटआव शिब सारखौ लोगो हमनानै जोंनि अधिनायक बाबा आरो बिनिफ्राय गुबुन सासे प्रसारक जों साथामजों थांनानै लोगो हमदोंमोन लोगो हमनानै फिन सिगाङाव होखानाय जि गोसोखां बिलाइनि माने जोंनि माबा मा होनना बुङो मदद मोननो थाखाय जि थांखिदोंमोन बेफोरखौ माने रायलायहैनाय जादोंमोन दा बेफोर मोनसेबो जेबो जानानै फैयाखै दासिमबो दा बेवहाय सिगाङाव होनाया जोंना सुरुपस्थिति प्रसाद संसदनि जोंनि दानि गाहाय मावख'आ चिरां जिल्लानि सिङाव बै 1 नं साफागुरि बेंटल गेटआव दङ दा बेवहाय जोंहा संसदनि नामाव 11 बिगानिफ्राय 13 बिगासो हा दङ बेहाय गंसे हायार सेकेन्डारि स्कुलबो दङ दा बेवहाय जोंनि थाखाय गेस्ट हाउसनि गोनांथि दङ आर्ट फिलिं हाया जोबोद गोजौ गाहाय स्कुल बिल्डिं सुरुपस्थिति प्रसाद संसदनि आरो बिनिफ्राय मोनसे बिराद गिदिर अडिट'रियाम हल हेडक्वार्टार हिसाबै जेरावनाखि जोङो 5000 6000 मानसिया ज' जानानै मिटिं खुंनो हायो बेबायदि माखासे माबाखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ होदोंमोन दा बेवहायबो आङो माखासेखौ गारनानै मोनद' बेहाय जोङो बिदों माखासे अनसुंथाइ दा बे मोनद'फोरनि गेजेराव मोनद'खौ होजोबब्लाबो माने बे हेड अफिसाव जि गोनांथि दङ बेखौ माने फुलफिल खालामनानै होनो थाखाय आं सारनि खाथियाव माबा मोनसे बेबस्था खालामनायनि गेजेरजों मावफुंनो होनो थाखाय आं खावलायबाय दा बेवहाय आं ओरैबायदि लिरदों संसदनि जानानै माबाया आर'ज बिलाइया शिब सारनि मुङावसो जाबाय सिम मुर्सि प्रमद बर' मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा BTR आयदा सुरुपस्थिति प्रसाद संसद सा सानजानि चिरां जिल्लानि 1 नं साफागुरियाव थानाय गाहाय मावख'नि आलासि न' हा खोनाय स्कुल न' स्कुल बिल्डिं अडिट'रियाम हल न' लुफुंनायनि खामानि आरो संसदनो बोसोरारि 30 लाख राङारि मदद एबा अनसुंथाइ मोननायनि थाखाय आर'ज बिलाइ माने जों नुदों BTC सरकारनिफ्राय जेरै बे सानथालि लेंगुवेज डेभेलपमेन्ट नामा आरो बेनिफ्राय बे माबा राभाफोरनिबो थागोन नेपालिफोरनि थागोन बर' साहित्य सभायावबो होदों आरो बे माबा ट्राइबेल मोनसे थुनलाइ आफाद ना माबा दङ बेहायबो बोसोरे माने लाख लाख रां हरनायखौ जों नुदों दा बिसोरनो माखासे डेभेलपमेन्टेल खामानि मावनो हरनायखौ जों बरायदों आरो बिसोरनि लोगोसे माने जोंनि सुरुपस्थिति प्रसाद संसदाबो जिहेतु सुबुं समाजाव आध्यात्मिक माखासे गियानखौ फोसावनायनि गेजेरजों मोनसे स्पिरिचुवेल डेभेलपमेन्ट बेखौ लाबोनायनि सेर सेर जोङो गोबां जायगायाव स्कुल फसंनानै सुबुंनि मोजां सोलोंथाइ होनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जोंबो मावबोगासिनो दङ दा बेखायनो जोङो माने थांनानै शिब सारखौ लोगो हमहैनानै बोसोराव जोंनो 30 लाख रां होनांगोन सारा होननानै जों बुंहैदोंमोन
गांसे आर'ज बिलाइ होनायनि गेजेरजों सारा जोंनो बुंदोंमोन माने जों साननानै नायगोन होनदोंमोन दासिम जोङो जेबो रिप्लाइ मोनाखै दा जाय हक मानाव गेदेर सुरुपस्थिति प्रसार संसद सा सानजाया दिनैनिफ्राय 50 बोसोरसो सिगांनिफ्रायनो सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मखौ फोसावनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खोमसि फोथायनाय उदां मोनसे समाज दानाय आरो सोलोंथाइ गोसारहोनायनि थांखिजों जायगा जायगा बर' बिजोंनि फरायसालि फसंनानै इयुन जोलैफोरनो सोलोंथाइ होबोदों आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय हानायसिबां नाजाबोदों। मानाव गेदेर सार दायो जोंनि संसदनि जेंनाया जाबाय संसदआ सोलोंथाइ गोसारहोनायजों लोगोसे भक्तफोरनि आध्यात्मिक बिथिङाव जौगाखांहोनाय आरो समाज फोसाबनायनि गोबां मावनो गोनां हाबाफोर दंब्लाबो जोंनि रांखान्थियारि गाज्रि अबस्थानि थाखायनो दासिमबो मावनो गोनां हाबाफोरखौ नांगौ बायदियै मावफुंनो हानाय जायाखै। बेनिखायनो संसदनि बेफोर आंखालफोरखौ सुस्रांनो थाखाय थांनाय 2001 मायथाइनि जानुवारि दाननि 1 अक्ट'खालि चिरां जिल्लानि खुंग्रिङाव जानाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मेलाव थांनाय बे 2001 मायथाइनि 27 फेब्रुवारि खालि बाक्सा जिल्लानि नया बस्तियाव जानाय जोंनि मिरु सुरुपस्थिति प्रसार संसदनि बोसोरारि जथुम्मायाव गांसे गोसोखां बिलाइ आरो बे एखे मायथाइनिनो आगस्ट दाननि थांनाय 17 अक्ट'खालि बिटिसिनि गाहाय मावख'आव नोंथांखौ लोगो हमनानै मिरु संसदनि गाहाय मावख'आव नांगौ जानाय जौगाथायनि हाबाखौ मावफुंनो आरो सुबुं समाजनि गाहाम हाबा मावनो थाखाय बोसोरफ्रामबो 30 लाख रांनि मदद बिनानै गांसे आर'ज बिलाइ गथायनाय जादोंमोन। बेनिखायनो नोंथांखौ मिरु संसदनि जानानै बे आर'ज बिलाइनि लोगोसे फारिलाइयाव होनाय जौगाथायनि हाबाफोरखौ जेसे हायो एसे थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय नोंथांनि सेराव दिनै फिन गंग्लायै आर'ज गाबनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांनि फोथायजाथाव मुस्रि रमेश चन्द्र ब्रह्म अधिनायक सुरुपस्थिति प्रसार संसद सा सानजा गोजोनथाव ब्रह्म संसद नायक सुरुपस्थिति प्रसार संसद सा सानजा। बेवहाय सार नैबेहाय 6था जि माने जोङो बिदोंमोन अनसुंथाइ दहाय मोनसेखौ आङो फरायथिखाबाय गाहाय मावख'निखौ ओमफ्राय नैबेहाय जोंहा स्कुल एन्ड हस्टेल बिल्डिं अफ जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम ओइस एस स्कुल नाम्बार 1 भेटागाव बिजनि बेखौबो होफानाय जादों आरो बिनिफ्राय स्कुल एन्ड हस्टेल बिल्डिं अफ गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुल उत्तर दाखिनगाव बेखौबो होफानाय जादों आरो बिनिफ्राय स्कुल एन्ड हस्टेल बिल्डिं अफ सुरुपस्थिति सेन्टार बर्डिं स्कुल बै रौमारिनि दावखा नोगोरनि बेखौबो होनाय जादों। फार्स्ट जिथु माने बर' मानसिया गायसननाय प्राइभेट स्कुल बिनिफ्राय नाम्बार 5आव दङ स्कुल बिल्डिं एन्ड वाल बाउन्डार अफ जोंमा स्कुल फानबारि जोंमा स्कुला फानबारियावबो गंसे दङ बेखौबो बेहाय होफानाय जादों। ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा बिजिनियाव जोंनि सुरुपस्थिति प्रसार संसदनि 3 बिगा हा बायनाय दङ बेवहाय जोङो ब्रह्म भवन बेबायदि मोननो लुबैदों गासैबो भक्तफोरा बेवहाय थानाय जानाय बा मेल मिटिं खालामनाय बिनि बेबस्थानि थाखाय ब्रह्म भवन उइथ गेस्ट हाउस ब्रिक वाल बाउन्डारि एट गारगाव थिनालि गासै जोङो बे मोनद' जायगायाव बेयाव मख'नाय माबाफोरखौ होफानानै माने बे आर'ज बिलाइखौ माबानाय जादों आरो दा सारखौ सारनो आङो गथायनो सिगांबाय जाहाथे सारा बेखौ आजावनानै चिफ सारजों एप्रप्रियेट मोनसे स्टेप्स लायो संसदनिफ्राय खावलायनाय थाबाय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप आर'ज बिलाइ गथायनाय हाबाफारिया एसेनोसै। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। दिनैनि जि गोथार सान 113 जि मागो फोरबो फालिथाय बे फालिथायाव दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय आंनि आइ बाबा आंनि आदा फंबाय बिब' बिनानाव गासिबनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय। दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया आंनि जिउआव आं बे खोथाखौ बुंनानै लानाय जागोन फार्स्ट टाइम आं दिनै
ब्रह्म समाजनि आंबो गावबो व्यक्तिगत भाबै आंबो ब्रह्म थेवबाबो आङो मालाबाबो धोरोमनि बेफोरबायदि हाबाफारियाव जथायै जलायनानै मोनाखैमोन गावनि जिउनि जि दाथाय बे दाथायखौ दानायावनो गोबाव सम बेफोरबायदि सुबिदा आं मोनाखैमोन दिनै नोंथांमोनजों लोगो मोननानै आं जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो आं दिनै बुहुद गोलावबो बुंनो सानाखै मानोना बेवहाय ब्रह्म समाजखौ सिबिग्रा ब्रह्म धोरोमखौ आगोलाव जौगाखां महर होनो थाखाय बा बुहुम बिखायाव ब्रह्म समाजखौ गोसार होनो थाखाय गोबां माने जोंनि आबा आइ जोंनि आदै मादै गासैबो खामानि मावगासिनो दङ आरो ब्रह्म समाजा दिनै मोनसे थासारियाव जोंनि बे हालामाव गोबां जायगायावनो दिनै गोसारनानै दङ जायखियानो जाया बे खेबाव BTR सरकारनिफ्राय जानानैबो जोङो बे धर्म अनुष्ठानाव एबारनि जि जोंनि फैगौ बाजेट सेसन जागोन बे बाजेटआव ब्रह्म धोरोमफोरनि थाखाय अन्य जि धोरोमफोर दङ बे धोरोमफोरनि थाखायबो रांखान्थि अनसुंथाइ हरनायनि थाखाय जों एबाराव थि खालामनाय जादों जि रोखोमनि आसाम सरकाराव आसाम दर्पन होननाय दङमोन थिग बिदिनो जोंनि BTR हालामावबो जाहाथे जोङो धोरोम अनुष्ठानफोरखौ साबखांहोनो हायो बेनिखायनो बड'लेण्डनि मोनसे आसनि बेबाराव जोङो थिक थाक खालामनाय जादों आरो जिखिनि दिनैनि जि माने जोंनि BTRनि चिफ बिथांनिसिम जिखिनि खामानिनि बा अनसुंथाइनि लाइजाम सरकारनिसिम फाथायदों बे लाइजामखौ आङो BTRनि चिफ बिथांजों दिनैनो रायलायगोन जों दसे उनावनो आरो मोनसे मिटिङाव ज' जागोन आं बे मिटिङावनो बिथांजों दिनैनि बे फोरमान जि बिलाइ बे बिलाइखौ खोन्थागोन आरो आङो मोनसे खोथाखौ रोखायै बुंखागोन जे थांनाय समाव जिखिनि मोनसे थासारिजों जोङो राजखान्थियारि बेंनायजों जों दंमोन बेनि एसे सोलायनाय महर होनायनि नामाव जों गोबां सोलाय सोल' खालामगासिनो दङ खुंथाय गोहोखौ एखे रायैनो मोनसेल' माने ट्रेकजों लाङालाबासिनो मोनसे गोदान ट्रेक बानायनायनि थाखाय जों गोबां खामानि सिङाव सोलायनांगौ जादों गोनो गोथो जानांगौ जेबो गैया जों खामानि मावनो फैदों BTR सरकारा फैगौ समाव गासैबो दिगजोंनो मोनसे मोगथां महर होनायनि लामायाव दङ बेखायनो जि द'था जि स्किम जिखिनि फारि बिलाइयाव होदों बे फारि बिलाइखौ मोनफा मोनफायैनो गासैबो खामानिया जाजोबलांगोन होननानै आं दिनै नोंथांमोननो खोथा होबाय आरो फैगौ समाव ब्रह्म समाजखौ जाहाथे जोङो बुहुम बिखायावनो मोनसे सिनायथि होलांनो हायो बेनिबो आं आसा लाखिबाय आरो BTR हालामाव जाहाथे जों गासैबो ज' जाजाय मोजाङै गोजोनै जाहाथे रायजो खुंनो हायो बेनिनो आं आसा खालामनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं एसेबां फोजोबबाय गोजोन्थों ओम मानिनां सार राकेश ब्रह्मनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय
মাজুলী এটা ফেষ্টিভেল ইয়াতে চেলিব্ৰেশ্যন কৰা হৈ আছে আজি বিভিন্ন ঠাইৰ পৰা আজি ইয়াতে ধৰ্মাৱলম্বী মানুহসকলে আহি পেলাই আজি ব্ৰহ্ম সমাজটো একতা এটা দেখুওৱাৰ লগতে আমাৰ সেই বছৰৰ যিখিনি আমাৰ কৰণীয়া কাম তাৰ লগত যি আমাৰ আগন্তুক দিনবিলাকত কি ধৰণেৰে ব্ৰহ্ম সমাজটো লীন কৰি লৈ যোৱা হ'ব এই পৃথিৱীৰ মাজত যে আমাৰ যে ব্ৰহ্ম সমাজ সমাজটো কি ধৰণেৰে মানে নিৰ্মাণ কৰিব সেইটো লৈ পেলাই চৰ্চা হৈছে খুব ভাল পাইছোঁ খুব মানে সুন্দৰ এটা পৰিৱেশ ইতিমধ্যে চৰকাৰৰ পৰা বিভিন্ন ধৰণৰ মন্দিৰ মছজিদৰ কাৰণে আঁচনিও আছে অলৰেডি আমাৰ অসম চৰকাৰৰ পৰা অসম দৰ্শন এটা আমাৰ আঁচনি এটা আছে এইবাৰ BTR চৰকাৰৰ এইবাৰৰ যি আমাৰ বাজেট সেই বাজেট চিচনত আমি এইবাৰ ব্ৰহ্ম বাথৌ আৰু ঠিক তেনেদৰে মানে মছজিদ আৰু নামঘৰ এই বিভিন্ন আমাৰ যি মানে ধৰ্মস্থানবিলাক আছে সেই ধৰ্মস্থানবিলাকত আমি এইবাৰ চৰকাৰীভাৱে আমি মানে আঁচনি আমি এইবাৰ ঘোষণা কৰিবলৈ গৈ আছোঁ এইবাৰ বাজেটত এইটো ধৰা দেখা পোৱা উঠি অহা প্ৰজন্ম আজিকালি ধৰ্মতকৈ পশ্চিমীয়া যি সংস্কৃতি তাৰ প্ৰতি বেছি আকৃষ্ট সেইসকললৈ কি আহ্বান ধৰ্মত তেনেধৰণৰ কোনো মানে পশ্চিম আৰু উত্তৰ নাথাকে মোৰ হিচাপত ধৰ্ম যদি আমি ক'ব যাওঁ ধৰ্ম সকলো ঠাইতে পায় আৰু আচল ধৰ্মটো হ'ল নিজৰ অন্তৰতে থাকে আৰু নিজৰ অন্তৰটো যদি শুদ্ধ হৈ থাকে সেইটোৱে মেইন ধৰ্ম গতিকে ধৰ্ম উত্তৰ পশ্চিম পশ্চিম তেনেকুৱা একো নাথাকে মই তেনেকুৱা ভাবোঁ दिनैनि हाबाफारियाव नुजाथि फैनो हानानै दिनै आसलते दिनै जोबोद गोजोननाय दिन दिनैनि जि सेन्ट्रेल ब्रह्म धोरोमनि 113 जि माने बाथौ सरि दिनै जोंनि ब्रह्म धर्मनि जि माने मागो पुर्णिमानि जि फालिथायाव आसलते गोबां जायगानिफ्राय रायजो राजाफ्रा माने ब्रह्म धोरोम फोसावगिरि लोगोसे फालिगिरि गासैबो मोनसे फोरबो फालिदों आरो फैगौ समाव ब्रह्म समाजखौ माबोरै बुहुम बिखायाव गुवारै नेरसोन गालाङो बेनि सायाव सावरायनाय जादों आरो जोंनि BTR हालामावबो बा बे आसाम हादोरावबो जाहाथे ब्रह्म धर्मआ बारानिफ्राय बारा जाहाथे गोसारहोनो हायो बेनि गुवारै सावरायनाय जादों आङो BTRनि हिसाबै फैनानै दिनै बिथांमोननि जि फैगौ समाव जि जेंनाजों बिथांमोना जुजिबाय थायो बे जेंनानि सायावबो गुवारै सावरायनाय जादों आरो BTRनि हिसाबै जोङो फैगौ समाव बेफोरबायदि धर्म अनुष्ठानफ्राव रांनि अनसुंथाइजों लोगोसे माखासे हाबाफारि खामानि मावनो थाखाय जों खोथा होदों आरोखि दिनैनि दिनाव माबाफोर अनसुंथाइफोर होनो एबा धोरोमनि माबा मोनसे खामानि मावनो थांखि लादों नामा बिथांमोना दिनै मोनसे फारिलाइ जोंनि BTR सरकारनिसिम होदों बे 10था मोनसे फारिलाइ होदों बे फारिलाइयाव जोङो मोनफायैनो गासिबो फारिलाइखौनो जों मावनानै होगोन होननानै रादाय होदों आरो फैगौ समाव जों BTR हालामाव धर्म अनुष्ठानफ्रावबो गासैबो धर्म अनुष्ठानखौनो साबखां मोखां खालामनो थाखाय खोथा होदों सार गोदान फरायसा आफाद दानायनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन मिनिंलेस एकदमबारे मिनिंलेस बुंनो थाङोबा जाम्बा जाम्था साब्रै साबा मानसिया फैनानै गोदान आफाद दादों होनबानो बेनो मोनसे आफाद होननानै बुंजाया आंनि मथेबाथ' बिथांमोना गासिबो जखार मानसि आरो बिथांमोना दि बुंगासिनो दं गोदान आफाद दानाया बड'लेण्ड गोदान गामिनि थाखाय दानाय जादों गोदान आफाद दानायानो आफादनि फार्स्ट टाइमावनो जखार जुदि दामाथारदोंबाबो बेखौ मोगथां महर होनो हानाय रावहाबो दिनैनि दिनाव गैलिया आरो रावहाबो समाय गैलिया दिनैनि समाव राजखान्थियारि जेंना सुस्रांनानै जोंनि हालामाव गोजोन आरो जौगाथाय महर होनाय दिनैनि दिनाव आरो फिन खेबसेबाव थांनाय बायदि समनि न' सावलायनाय अर सावलायनाय बास सावनाय ट्रेन हमथानाय दिल्लीयाव थांनानै गोबां रां माने नस्थ' खालामनानै फैनाय बेफोरबायदि गैला बेखायनो जिफोर सेंग्राफ्रा बेफोरबायदि गोसोखौ आबां जाबां गोसोखांनानै आफाद दानायनिल' खोथा रायलायबाय थायो बिथांमोना बिराद जखार आरो जाम्बा मानसि आं बिथांमोनखौ खावलायो फैगौ समाव बिथांमोना जाहाथे जोंनि राजखान्थि दोलोजों लोगो जानानै जाहाथे रायजो राजानि डेभेलपमेन्ट जि माने समाजखान्थिखौ राजखान्थियाव लांनानै मोजां मोनसे थासारियाव बुहुम बिखायाव सिनायथि होनांगौ बेयाव खामानि मावफैनांगौ